सांग्रं सालो रुबाइसरी आरडी ब्लकनि उत्तर विजयपुर एडिसि विलेज बे खबजाक मालिक मोहन पाराओ थामथिसा नुखुंनि चारथिसा बुटार तिप्रा बाय गताल फाइया बरकनो तिप्रानि बानारिवै तिप्रा मथाओ लामसगैना हारका आमचाइनि लुकेल तिप्रा मथानि आदंरक आइथानि बायना पहिला जों खामा लंनाय तफाना जुति हामजाय फायना जों खामा लंनाय एवं जिनि महाराज जुति बासै दहालाय एक दिन इ मानिक मोहन पारा देबो मन डेभलपमेन्ट अंनाय जों बनो आशा दं किन्तु जों थानसा मावनाय यूनिटी मावनाय एकक मावनाय यासि थेयानि या कोहानि यासिनो जों जुति मुसुम हालाय एक जागा दैफैमा तो दैना तुमिया सेम मानिक मोहन पारानि बरकबो जों एक जागा मा फैनाय एवं आगिनि बागै उलुनि बायजों मावान संनाय तामाहनै मावान संनाय जों शुधु इ 5 बछरिया जों दीर्घ आरो सारा जीवन तंसासार जों जिनि एडिसियो जाते मथा सारा कोनो सरकारना दिया नै जों जतो समय मातांनाय एवं मावान संनाय नक जुति इ पारानि बरराव एकक तहालाय थानसा तहालाय बरक जेसुफा नंना हामला दामला खालायनाय केबो खालाय माने गया शुधु जे नक बरराव नंनो आक्रमण खालायनाय फैनाय बगनि सिमि पारान गानां गया नंनिसिम प्राण गानांगे सि बररावनो प्राण दं हालाय सि जागा जों किरि थाय कोनो दरकार नांगया एवं किरियानिबो कोनो प्रयोजन गदै आं सानि नाय माने नंनि थानि जों सबसे प्रजन्म हलाकिनि बारे से किन्तु सिनि हागलाय जों सिनि जे टिप्रासा होनाय रगलाय जों बसर फेलाय जों कमियो बसर फेलाय कमियो टटिके 10-11 बसर परबायहा जों जनसंख्यानो जों सेंसा सप्लायनाय हलाय सिनि बरक पार्सेन्टेज कमै फैयो बरक बां जों कमियो सिनि टिप्रासा रगलाय हलाय ओ बनो जों वानसनिफ्राय आरो भारत बर्षनि एकटा गणतन्त्रनि नियम अनुसारि हलाय जों जे बरकनि संख्या बां सि बरकनि अधिकार दं जे बरक संख्या कम सि बरकनि करकसाखौबो नांनाय जीवन करकखौबो नांगे जों कारण बने बरक संख्या कम हलाय जों जखन ताकौ दुलारबो साइ थांगा 2026 सिनिबाय खुब किरिमा दं होननाय सामाने कारण हलाय उ सि जों जनसंख्या कमि फैमानि जों एक्स मय जों बानांगे साइ थानाय नक्सिना 2026 भारत बर्षनि एकटा संविधाननि जुदि आरो नतुन भाबे जुदि तिनि संशोधन खालायला तिनि ब राज्य तिनि गजा खालाय जाक माने गरसा खालाय नाम जानाय बा ब राज्य तिनि डेभलप करिनो बनो बारे खालाय जों डेभलप खालाय नाम जानाय